खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। साथाम सिनाय मोनै सुबुङा पिस्तल दिन्थिदों। मैया थांनाय मोनाबिलिनि 5:30 रिंगासोआव सिनाय मोनै साथाम सुबुङा 29 नं सुख्लाय सेरफां ब्लक इउथ इउपिपिएलनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथां बिपिन लाहारीनि नखराव रावबो गैयै समाव बिथांनि बिसि पिंकी लाहारी बिथांखौ साथाम सिनाय मोनै सुबुङा पिस्तल दिन्थिदों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बिसमुरि जालायखौ बाजाराव गंसे गला दखानाव बिस गोनां चकलेट मोनजाफ्लांदों सानै बिमा फिसाया। कक्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव थानाय 12 नं महनपुर गामिनि रबिलाल बसुमतारीनि बिसि आरो फिसाज्ला सासेया बिस गोनां चकलेट मोनजाफ्लांनानै मैया गोब्राब लोमजानानै डक्टरनि खाथियाव लांनांदों। मिथिनाय बायदिबा फुङाव जालायखौ बाजारनि मोनसे गलानिफ्राय चकलेट बायना जाहैदोंमोन। सासे सानैनि गेजेराव बिसोर सानै बिमा फिसाज्लायाल' गोब्राब जादों होनना मिथिनाय जादों। आथिखालाव बिथांमोननि देहाया दायो एसे गाहामाव फैबाय होनना मिथिनाय जादों। बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोनहा गलाफ्राव मेथाइ सबाय बायना जाहैनायफ्राव गावखौनो एसे सांग्रां लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। 22 नं खख्लाबारियाव इउपिपिएल हान्जानि साइकेल रेलि हान्जा सुरनाय रोजा रोजा सुबुङा बाहागो लानाय नुथाय। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। नैजिनै नं खख्लाबारि बियाबाव इउपिपिएल हान्जानि साइकेल रेलियाव बाहागो लानाय गासै रायजोफोरनि नुथाय रायजोफोरा
Targone!